खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मणिपुराव एसटि आरो नन एसटिनि दावराव आरो बुथारलायनाय जाथाया बाराद्राय जानायनि जाउनाव आसामनि काछार जिल्लायाव जिउ रैखाथिनि थाखाय आश्रय लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला थासारिया बाराद्राय दबथायनो हाथावै महर लानायलाय मणिपुरनि रायजो बेंगिरिया दावराव खालामग्रा सुबुंफोरखौ नुयोब्लानो गुलि गावनो बिथोन होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा काछार जिल्लानि डिसिखौ नांगौ जानाय बायदियै मदद होनो थाखाय बिथोन होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दासिमाव मणिपुरनिफ्राय आसामाव आश्रय लाफैनाय सुबुंफोरा 1100निबो बांसिन जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं देहा फाहामसालिनि बाहेरायावनो गथ' जोनोम होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों दाखालि सुनिबार मोनाबिलियाव मध्य प्रदेशनि भ'पालनि 60 किल'मिटार गोजानाव थानाय शिबपुरनि गंसे सरकारि देहा फाहामसालियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसिनि गोब्राब आइखां बायखां जानायखौ नुना फिसाया गंसे एम्बुलेन्स लेंहरदोंमोनब्लाबो एम्बुलेन्सआ गोबावजोंसो सौफैदोंमोन आरो मोनाबिलि समावसो देहा फाहामसालियाव सौहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ओजों मोनाबिलि समाव रावबो देहा फाहामगिरि आरो नार्सफोरा बिसोरखौ हेफाजाब होनो नुजाफैयाखैमोन आरो आइजोआ देहा फाहामसालिनि बाहेरायावनो गथ' जोनोम होनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दा गथ'नि देहाया मोजाङै दंब्लाबो हस्पिटालनि बेबादि बेबस्थाखौ साननानै रायजोफोरनि गोसोआव गोबां साननो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे आइजो डाक्टर आरो बिनि फिसाइया पुलिस हानजाजों खाजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे आइजो डाक्टरनि मुंखौ संगीता दत्त आरो फिसाइनि मुंखौ डक्टर श आली उल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैखौ गावसिनि सासे खांनाय फिसा हिन्जावसाखौ देहायारि गाग्लोबनायनि थाखाय हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि थाखाय दुखुनि खौरां। मानोना आसामा सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि खोमाना लानांबावबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि मुङा ऋषिराज शर्मा होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा किडनि बेरामाव गोग्लैनानै मैया रबिबारखालि देहा फाहामसालियाव लांनाय समावनो लामायावनो अबथिरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा रुंसारि डक्टर भुपेन हाजरिकानि बिबनायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया दुलाराय आसामनि खौरांगिरि गौथुमनि बिबान राननायनि जथुम खुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जथुमाखौ गुवाहाटीनि रुपनगराव खुंनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे बिबान राननाय हाबाफारियाव दुलाराय आसामनि खौरांगिरिफोरनि आफादगिरिनि बिबानखौ जितु शर्मा बिथांनो गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे दुलाराय आसामनि खौरांगिरि जथुमाखौ 2022 मायथाइनि 23 आरो 24 दिसेम्बर खालिनो जागिरदनि गंसे फरायसालिमायाव दानानै लानाय जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।